आं जे नोंखौ दम होदों बे नोंनाव मा प्रुफ दङ? मोनसे कमेडि मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेवहाय आं गाज्रि कमेन्ट होदोंमोन। रायबा बेबायदि रायो नामा मानसिखौ? आंनि चेनेलखौ डेट खालामनो नोंलाय सोर? जुदि नोङो आंजों खेबसे सौजानांगौब्ला बबे खनायाव सौहैगोन बेखौ बुजिदों नोङो? आच्छा, बे सासे मानसिया आंखौ मा नांजाबाय थायो माने बे आंखौ बिराद मेगन सायले लोगोफोर मिथिबाय ना। स' गुड मर्निं लोगोफोर एन्ड हेपि सानडे। नोंथांमोनखौ आंनि दुगां मुसाहारि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो फुंनि गोजोननायखौ नोंथांमोननिसिम नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरबाय। दायो खोथाया जाहैबाय अजय मुसाहारिया आंखौहाय माने रिप्लाय होदों। आंसो गावखौ दम होदों जाहैबाय आरोखि ना। देख भाई, आं नोंखौ दम होआखै, नोङो फारसेनिफ्रायनो आं हरनाय नोंनि मेसेन्जारावहाय आं हरनायखौ नायजोब आरो आं जे भइस नोंनावहाय हरदों बेखौ नोङो नाय, हायोबा रायजोफोरनो देखाय। जुदि रायजोफ्राबो फोथायाब्ला नायनो हागोन आरोना। आं नोंखौ दम हराखै। नोङो फार्स्टआवहाय आङो कमेन्ट देखायखादों। नोङो फार्स्टआवनो आं जे कमेडि भिडिअ बानायदों नोङो आंनि भिडिअआवहाय गाज्रि कमेन्ट हरग्रोदों, मिथिबायना? नोङो जुदि पाब्लिकजों नुजानो बायोमोनब्ला नोङो मानो कमेन्ट हरग्रोआ? कमेन्टआव नांलाया भाई, मिथिबाय? कमेन्टआव नांलायनो समाया। कमेन्टआ बाहाय मोजां मानसि नायो, गाज्रि मानसि नायो, बेवहाय नांलायनो आं लुबैया। बेनिखायनो आं नोंनावहाय, नोङो जे आंनाव कमेन्ट हरदों खिन्थु आङो नोंनो कमेन्टआव रिप्लाय होदोंमोन आरो नों कमेन्टआवनो नों आंखौ गाज्रि बुंहरबावदों। खिन्थु पाब्लिकजों मानो गाज्रि नुजानो होननानै आं नोंनाव डाइरेक्ट मेसेन्जाराव पार्सनेलि मेसेज खालामदों नोंनावहाय। आं बुंदों दासिमबो दङ मेसेजआ, आं दानाखै। नैबे नै आं मा बुंदोंमोन? ओइ नोंहा मा प्रब्लेम जादों भाई? आं बेखौ फार्स्टआव हरदों। माने कमेन्टआव हरजानो बानानै आं नोंनो डाइरेक्ट पार्सनेलि मेसेज हरदों, मिथिबायना? नोंखौ आं गाज्रि नुहोनो बानानैनो नोंनाव आङो पार्सनेल मेसेज हरदोंमोन, मिथिबाय? नाथाय नोङो आंखौ दम हरदोंसो होनबाय। आं जे नोंखौ दम होदों बे नोंनाव मा प्रुफ दङ बुंलाय? आं जे नोंखौ दम हरदों बे नोंनाव मा प्रुफ दं? आं गासैखौबो देखायजोबगोन दिनै, आं मेसेज हरनायखौ देखायगोन। आङो फार्स्टआव हरदों नोंनाव नैबे मेसेजआनो। नोंहा मा प्रब्लेम जादों भाई? बेखौ आं हरदों। आं कमेडि बानाया नोंहा मा प्रब्लेम जादों? मा आं फासि होग्रा मानसि नामा? बे जे बुंदोंमोन फासि होनांगौ, डाइरेक्ट थांनानै बुख्रुबहै जुख्रुबहै फासि हो, बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना बियो। खारन आं फासि होग्रा नङा, आं बेबायदि मानसि नङा। थाख्लाय नार्जारि सार बिनावहाय दाय दङब्ला बे दायनि साजाखौ मोनगोन होननानै आं बुंदों आरोना। आं हरनाय भइसखौबो आं नोंथांमोननो खोनासंहोगोन नै। आरो नोंबो खोनासं, अजय मुसाहारि, नोंथाङा नायगासिनो दं जानो हागौ, नोंथाङाबो खोनासंदो। ओइ बुरबक, आं सापर्ट खालामाखै। बुजियाबा मा गोदाव सोरावखौनो बुंलाबायदोंलै, बोरमा फाग्ला, बोरमा साग्ला लरग'। बेखौ आं बुंहरदों आरो खोथाखौ बुजि, मोजां नाय भिडिअफोरखौ। मा गोदाव सोराव बुंलाबायहरनायलाय? आं सापर्ट खालामाखै, मिथिबाय? आंखौ गोदाव सोराव बुंहरलाबायना। नैबे आं हरनाय भइस रेकर्ड आरोना। गोरोन्थिखौ नुदों जेब्ला मोजां रावजों मोजां लिरनायजों बुजायहरनोसै। बेफोरबायदि आल बाल गाज्रि भाषाजों बुजायनाय नङा, बेफोर मोजां जाया, मिथिबाय? आरो बे आंखौहाय भिडिअ बानायदों, बियो दहायसो आपल'ड होदों, आं नायदों आरो ना। माने बियो आंखौ फेसबुकआवहाय टेग खालामदों नालाय, ओमफ्राय आङो डाइरेक्ट नुफैदों। बियो आंखौ ओरैबायदि गाज्रि बुंबावदों आरोखि ना। नै मोनसे भिडिअ बानायनांगौ गोनां जाबाय मैया दाख्लैनि खोथा आरो बियो 10 तारिखनि खोथा। सासे इउटुबार जाखांफुनाय आरो ओरैनो 15,000सोल' बिनियाव फल'वार्स दङ। बियो मोनसे कमेडि मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेवहाय आं गाज्रि कमेन्ट होदोंमोन। बे गाज्रि कमेन्ट होनायावहाय बियो आरो पार्सनेलि ओइ भाई मानो आंनाव गाज्रि कमेन्ट होदों, बियो ओरैबायदि धमकि हरदों आरो ना। माने आरो जायनाखि आंनि भिडिअ नायगिरिफोर नोंथांमोना नुखादों, बे जे आंनाव कमेन्ट गाज्रि होदों, बियो आरो बाहाय बुंदों गावनो कमेन्टखौ गाज्रि होदों होननानै बियो बुंखाबाय। खोनासंफिनबावदो नै। बेवहाय आं गाज्रि कमेन्ट होदोंमोन। बे गाज्रि कमेन्ट होनायावहाय बियो आरो पार्सनेलि ओइ भाई मानो आंनाव गाज्रि कमेन्ट होदों, बियो ओरैबायदि धमकि हरदों आरो ना। माने आं नोंखौ धमकि हराखै, मिथिबायना? मेसेजखौ मोजां नाय। आं नोंनाव फार्स्ट मेसेज हरग्रोदों, बेयो थिग।
नाथाय नोङो आंनाव बिनि सिगां आंनाव गाज्रि कमेन्ट हरदों। बिनि थाखाय नोंखौ आङो कमेन्टआव गाज्रि नुजानो बानानै आं नोंनाव पार्सनेलि मेसेज हरदोंमोन। कमेन्टआव आं मेसेन्जाराव आङो दम होआखै, दम होदों होननानै नोंनाव मा प्रुफ दं देखायलाय। आङो बुंहरदोंसो नोंखौ, ओइ नोंहा मा प्रब्लेम जादों भाई, बे खोथाखौ आं बुंहरदों। बे माबा मोनसे दम होनाय जाबाय नामा? आरो खोनासंबाव, आं जेबो साननाय नङामोन कमेन्ट रिप्लाइ खालामनानै सिरि थायोमोनब्ला, बाट बियो आंखौ मेसेन्जाराव मेसेज खालामनानै धमकि हरदों कि नाय दुगा मोसाहारि आं दा बुंगासिनो आं रेपिस्ट मानसिखौ सापर्ट खालामा आरो आं रेपिस्ट मानसिनि सिगाङावहाय मालाबाबो मोजां खोथा बुङा। रेपिं मानसिखौ आंबो सापर्ट खालामा, नोंबो सापर्ट खालामा, रावबो सापर्ट खालामा, मिथिबायना? बाट नों आंखौसो गोरोन्थि नुदों। नों आंखौसो गोरोन्थियाव लांगासिनो दङ। नोङो जे बुंबाय आंखौहाय दम हरदों मा हरदों होननानै। आरो नैबे मोनसे खोथाखौ आं निमाहा बियो रायजो राजानि सिगाङावहाय। माखासे आंनि भिडिअ नायगिरि बिथांमोना फेमिलिजों नायो जे बेखौदि आं मिथियामोन। स' बेनि थाखाय सरि लोगोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानैहाय फेमिलिजों एक्सिडेन्ट जादों, बेनि थाखाय आं निमाहा बियो। नाथाय नैबे सैमा फाग्ला रोनावलाबायग्रानि थाखाय आं निमाहा बियाखै दे। बेनि थाखायनो बेबायदि जालांगासिनो दङ। रायबा बेबायदि रायो नामा मानसिखौ? रायनांगौ सासे गाज्रि मानसिखौ मोजां रावजों बुजायनांगौ, मोजां भाषाजों। बेफोरबायदि जुदि बै मानसिया गाज्रिखा आरो बियो नोंनि गाज्रि रायनायजोंनो आरो बै गाज्रिबो जासिनो हागौ। खारन जाय मानसिया गाज्रि खामानि मावदों, जाय मानसिया भुलखौ मावदों, बेखौ गाज्रियै रायनो नाङा बा गाज्रि भाषायै रायनो नाङा। बेखौ मोजां रावजों बुजायनांगौ, मोजां रावजोंसो रायनांगौ। नोङो जे रायबाय उमुक थुमुक होननानै बेयो मोनसे फोसाबनो नाजानाय बुंनाय जायाखै नोंना, मिथिबायना अजय भाई? आरो खोनासंलांबावनि बियो मा मा सावरायबावदों। आरो खोनासं, नायनि नोङो आंखौ दिनैहाय पार्सनेलि मेसेजखौ नोङो पाब्लिकनि सिगाङाव लाबोनानै नोङो माने एकदम लं पट होनबा नोङो लं पट खाब्रा जाम्बा, नोङो सासे लांसुनिया होनबाबो नोंखौ जेबो लस गैया। नोङो सासे लं पटखायसो बेफोरबायदि भाषा बाहायदों, मिथिबायना? नोङो आंखौल' नङा दै, नोङो माखासे मानसिखौ आरो गोबां मानसिखौनो नोङो बेफोरबायदि पार्सनेल हरनानैहाय नोङो रायहरलाबायदं, मिथिबायना? बेफोरबायदि बानायनो नाङा। जुदि नोंहा आंखौ गाज्रि नुदों, नोङो बुंहर जे उमुक नोंना नैबेफोरा गाज्रि जाबाय, अननानै मोजां खालाम, बेफोरबायदि खालामनाङा। नों बिदिथ' बुंहरनो हायोमोन ना? जुदि नोङो बुजिनो गोरोंबा नोङो बेफोरबायदि बुंहरनो हायोमोन ना? नोङो डाइरेक्ट सोरबा सासेनाव पार्सनेल हरनानैहाय बा सोरबा सासेनि कमेन्टआवहाय बिराद गाज्रि हरनानै नों मा गावखौनो मा देखायनाय जाखो बियो? मा एक्सन लानो गोसो ला रिप्लाइ नांगौ नों आंखौ। आं नोंखौ जेबो एक्सन लाया, मिथिबायना? आं नोंखौ बुजायगोनसो जे सोरबा सासे बेक्ति मानसिनावहाय, सोरबा सासे इउटुबार बा सोरबा जिखुनु माबायानो होन, मानसियानो होन, बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनायखौ बन्द' खालाम। आरो नोङो सोरबा गरम मानसिनाव हरफ्लांबा नोङो जामब्रनोबो हागौ, मिथिबायना? ओंखायनो आङो नोंखौ बुजायोसो, आं नोंखौ जेबो एक्सन लाया। नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंखौ बुंनो सानो आरोना, जेन' नोङो आरोबाव भुलावबो नोङो सोरबा सासेनावहाय गाज्रि कमेन्ट बा गाज्रि मेसेज बा गाज्रि भइसजोंहाय नोङो दारायहरसै, जेन' नोङो मोजाङै थानो हायो। खारन सोरबा सासेनाव नोङो सोरबा गरम मानसिनाव हरब्रयोब्ला नोङो जामब्रनोबो हागौ भाई। अजय मसाहारि बेखौल' बुङाखै आङो, बा सोरबायाबो दाहरथों, माने गाज्रि बेफोरबायदि जेबो दाय गैया, माबा गैया, माने बेफोरबायदि गाज्रि मेसेज बा गाज्रि कमेन्ट हरनो नाङा आरोना। जे गोरोन्थिखौ नुदों उमुक बेफोरबायदि गोरोन्थि जादों होननानै नैबेफोरबायदि बुजाय हरजायो आरोना। खारन आंना गोरोन्थियानो गैया जेबो। नोंजों आंजोंसो नांबावगोन जाहैदों। नों आंजों मा नांनोलै भाई? नों आंजों जिबनाव दा जुजि। नोङो मायाव जुजिनो नागिरदों नोंलाय? नोङो आंजों मोनसेबो देरहानाय नङा। जुदि नों जुजियोब्ला नोङो आंजों मोनसेबो देरहानाय नङा, मिथिबायना? मोनसेबो खामानि, मोनसेबो बाथ्रायाव नों आंजों देरहानाय नङा। आंनि चेनेलखौ डेट खालामगोन नोङो। आंनि चेनेलखौ डेट खालामनो नोंलाय सोर? आरो आं नोंनि मा दाय मावखो?
हायोबा खालाम दे नायगोन आंबो आंनि डेटखौ आंनि चेनेलखौ सोर डेट खालामग्रा बियो दे खालाम नायगोन आङो खालामलाय हायोबा दे खालाम आंनि चेनेलखौ डेट खालामग्रा सोर नोंलाय जाम्बा कन्टेन्ट मोजां दरननानै भिडिअ बानायनो सोलों आङो कन्टेन्ट मोजां बानायनानै भिडिअ खालामखायोमोन मिथिबाय खारन नों सैमा फाग्लानि थाखायसो बे नोंनि भिडिअखौ आङो बानायनांगौ गोनां जादों मिथिबायना नोङो जानला मोनला रोनाव हरबाय थानायनि थाखायसो आङो नोंनि सायाव भिडिअ बानायनो गोनां जादों खारन आङो रावनिबो सायाव गाज्रि भिडिअ बा रावनिबो सायाव गाज्रि बुंनायनि आङो भिडिअ लाबोफेरामोन दिनै नों सैमा फाग्ला रोना हरलाबायनायनि थाखाय आङो नैबे भिडिअखौ बानायनांगौ जादों नोंखौ बयबो मिथिखायोब्रा नोंखौ बयबो गाज्रि होननानै मिथिखायो नोङो सासे खावसे गैयि होननानै नोंखौ मिथिखायो बयबो खारन बिनि थाखायनो नोङो गाज्रि भाषा गाज्रि बेफोरबायदि बुंहरलाबायो गाज्रि भाषाजों भिडिअ बानायलाबायो बुंलाबायो आरोखि ना नोङो दुगाखौ आं पार्सनेलि गाज्रि बिहेभ खालामाखैमोन आङो बेनि मिम पार्सनेलि गाज्रि बिहेभ खालामाखैब्ला नोङो मेसेन्जाराव आंनावहाय मानोथो बेबायदि भाषा बाहायहरखो नोङोथ' बुंहरनो हायोमोन जे आं बुंदोंमोन नोंखौहाय ओइ बाहाय नोंहा मा प्रब्लेम जाखो बेफोरबायदि आं भाषा माने आं लिरनानै हरदोंमोन नोङो बेवहायनो बिराद उल्था रागासो जाबावबाय गाज्रिसो बुंहरबावबाय नोङो गाज्रि भाषा बाहायनानै बुंहरबावबाय आंखौहाय थाख्लायखौ इनडाइरेक्टलि आङो गाज्रि कमेन्ट खालामहरदों नाथाय बेनावहाय नांदों मानो होनना बुङो थाख्लायखौ नोङो गाज्रि नुदों नोङो थाख्लायनाव हरमोन ना थाख्लायनि फेसबुकआव थाख्लायनि माबा इउटुबावहाय नोङो कमेन्ट खालामोन ना नोङो आंनावहाय डाइरेक्ट मानो कमेन्ट खालामनानै नोङो आंखौ बुंहरखो बेथ' थाख्लायखौ बुंनाय जायाखै नोङो डाइरेक्ट कमेन्टआवहाय आंखौनो बुंखादों नोङो थाख्लायखौ बुङाखै थाख्लायखौ बुंदों नोङो उनावसो मेसेन्जारावसो नोङो बुंहरदों खिन्थु कमेन्टआ बुंदों जाहैबाय नोङो डाइरेक्टलि आंखौ बुंहरदों जुदि नोङो थाख्लायखौ गाज्रि नुदोंब्ला नोङो थाख्लाय सारनि सायावहाय डाइरेक्ट बुंहरमोन ना आरो नोङो डाइरेक्ट भिडिअ बानायनोबो नोङो बेखौ बुंनो हायोमोन नोङो आंखौसो बुंदोंब्रा मिथिबाय नोङो दाबो नोंनाव बेनो गैखाया ओंखायनो नोङो जानला मोनला आलबाल खोथा बुंलाबाय थायो नोङो बे थाख्लायमोननि इन्डास्ट्रियावनो खामानि मावग्रा मानसिना माबायाबो फुगा मोसाहारिया थाख्लायमोननि इन्डास्ट्रियाव खामानि मावग्रा माने यास नोंगौ थाख्लाय सारजों आंबो माखासे समाव खामानि मावबोनाय मानसि जेन' स्पर्ट्सनि बेलायाव बेसिकेलि स्पर्ट्सनि बेलायाव आङो नैबे थाख्लाय सारखौहाय बांसिन लोगो मोनदों खारन आङो मार्शेल आर्ट गेलेयोमोन जोंनि डिस्ट्रिक्टनि नङा क'क्राझारनि आं जाबाय चिरांनि नालाय थेवब्लाबो कर्स हिसाबै बेखौहाय आङो माने जों रेसपेक्ट होयो आरोना सार होननानै गाबज्रियो खारन बेयो बर' खमलायनायनि मोनसे बर'नि इन्डिजिनियास गेम जे बर'नि खमलायनाय बे सानसे समाव बे खमलायनायनि चिफमोन आरोना थाख्लाय सारजोंहाय जोङो दिल्लीयाव नेसनेल गेमबो गेलेहैनाय जादों जे जोंनि बर'नि खमलायनाय बेखौहाय जोङो दिल्लीयावहाय नेसनेल डेमनस्ट्रेसनबो देखायहैनाय जादों जोङो आरो बुंनो थाङोब्ला माने स्पर्ट्सनि बेलायावहाय माखासे टेकनिक आङो बेनिफ्राय सोलोंनानै लादों आरोना मार्शेल आर्टखौहाय आरो मा बुंलांबावदों जोबजासिम खोनासंनि आरो नोंथांमोनहाबो खोनासंलांबाय था आंखौ गाज्रि साननो नाङा बियो मा बुंदों आं बिनि सायाव रिप्लाइ होदों आरोना गुवाहाटीयावहाय सिखोमोन दंबा लोगो हमनानै नोंखौ मा खालामनो जेनेबा आरे भाई आङो गुवाहाटीयावनो थाखायो आङो सुटि लानानै दंफैयो दायो न'आवहाय गुवाहाटीया आंनिनो जायगाखा मिथिबाय आङो गुवाहाटीयावनो थाखायो आरो नोङो आंखौ दमनि बाथ्रा होनदों आङो गुवाहाटीयावनो थाखायो मिथिबायना दंबा फै होनदों नामा जुदि नोङो आंजों खेबसे सौजानांगौब्ला बबे खनायाव सौहैगोन बेखौ बुजिदों नोङो आं नोंजों जुजिया भाई नोंसोरबायदि खाख्रि खुख्रि रान्थें ओंख्रि सोलाब सोथाब ओंखामखौनो मोनजागोन ना मोनजायाथाय नोंसोरबायदि मानसिजों आङो जुजिया बे आखाइ मुथाखौ नुखादोंना खेबसे सौजानांगौबा बबे खनायाव उरायनानै थाहैगोन बेखौ दि गम मोनाखै जाम्बाया खिन्थु आं नोंजों नांलायनो गोसो गैया भाई आरो कन्ट्रभार्सि लाबोनोबो गोसो गैया नोङो बिदेशआव खामानि मावनो थाहैदों मोजां खामानि माव बबेबा जायगा खनायाव थानानै नोङो सोरबा मानसिखौहाय गाज्रि रावै गाज्रि माबायै बिदि बुंहरनो नाङा नोङो मोजां खामानि मावनो थांदों मोजां खामानि मावनानै जा आंहा नोंनि खामानि मावनाय खामला मावनायखौ आंहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैया दा बेनोमोन लोगोफोर जय मुसाहारि बिथाङा आंनि सायावहाय रिप्लाइ खालामदों आरो गाज्रि भाषाजोंसो मोजां भाषाजों बियो रिप्लाइ खालामबावाखै मिथिबायना बियो गाज्रि भाषाजोंसो रिप्लाइ खालामबावदों ओरैबायदि जघन्य माने जोंनि समाजाव
बेफोरबायदिखौ मोजां होननानै मानिनानै लाया। माने बेफोरबायदि भाषाजोंसो जे भाषाया समाजाव गाज्रि खोनायो आरो गाज्रि नोजोर नैबेबायदि भाषाजोंसो माने बियो मानसिनो रिप्लाइ होयो, मानसिखौ बुंहरो। दा बेयो गोरोन्थि। दा आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैला। आं जा बुंनांगौ बेखौ आङो बुंबाय। दायो लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि नुदों खिन्थाहरदो कमेन्टआवहाय। आंखौ गाज्रि नुदोंब्ला आङो निमाहा बिगोन, आरो बिथाङा गाज्रिब्ला बिनि खोथासै। खिन्थु आंनि दायब्ला आङो नोंथांमोननि गेजेराव निमाहा बिगोन आरोना बयनिसिमबो। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। खुलुमबाय।